मा फाइमां गांके बुफुक जेसमिन जों नुखा जे यूट्यूब नेट दग न्यूज दग जों अमन बागैन मा फाइके तिनि सिनि बुफुक खरकसा बो तिनि स्कुल का हामपोरि तिनि बिनि तिनां जाना ना तिनि बो हठात खे रोगि क्लाई बिनि सरि हामिया आंनि थांखा जों जथेष्ट बिनि सरि हामिया न दुखु नाङै जों बो सिनि एलाकानि थेके सिनि सिनेमारि मुखम सोसाइटी सिनिया एलाका बा सिनि जतन थानि जों जामान माने कालेक्ट खालायलायै जों तिनि बिनि थानि खाकुफोरके जों तिनि 9000 बिनि थानि जों याफारि कालांखा अ 9000 बिनि साकसरि नेङै जानानै थं दतिनावबो हायके बिनि साकसरि हामै फायनानै थं ताइ गोबां मा लुकुरावबो बिनि थानि फायै चबा जरै तंलायो अबा हायके ताइबो सिनि तिरप्रा हावो तंनाय बुकुं बारा रक तेबो खानाङै जबानानै थं ताइ गोबां मा जों जालबो दङ सिनि हावो आबरनावबो तरक जों तिसे थांनानै थं जों आमन बागैनि मा फायके तिनि आं आसुक साना थांलाक सिनि तिरप्रा तंनाय जत सिनि बुकुं बारा सारबार लांनाय से गोबां दं आं हामबाय याफारै आनेखौ अरनो पाइख्या जतननो खुलुम आं खा खरकसा सिनेमारि मुखम सोसाइटीनि प्रेसिडेन्ट नंगौ बजागा सिनावबो जास्ट NIT फार्स्ट गेट बिनि गानावनो आरो गासै चिकन सा मार्केट दं आरो सिनि मथासो नाम दं